खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सआव गासिबो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनाय जासि हरग्रोनाय जाबाय। बे समाव आङो मोनसे दुखुनांथाव रादाब लानानै फैदों मानसि गोमानाय। बे मानसि गोमानायनि न'खराव आं दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोर बोरि मागुरमारि गामि। बे मागुरमारि गामिनि सासे गोहोम नार्जारि। बे मागुरमारि गामिनि गोहोमा नार्जारि। बे गोहोमा नार्जारि बिथाङा बे समाव सानबासो जाबाय न'आव गैया होननानै बिथांनि न'खरनि सुबुंफ्रा दुखु फोरमायदों। थारैनो बिथांनि न'खरनि सुबुंफोरनिफ्राय मिथिना लानो नाजागोन बिथाङा माब्रै बेबायदि गोमाखो आरो बहा थांना दंहैयो। थारैनो बिथांनि न'खरनिफ्राय गासिबो बाथ्राखौ जों मिथिनो नाजागोन आरो बे समाव बिथांनि बे फिसालाया गोमानाय फिसालाया बेसेसो बैसोनिमोन आरो बिथाङा गोमानायनि जाहोना मा बेनि सायाव नोंथांमोननो मोनफा मोनफा बिजिरनानै नैबे जाय बे गोमानाय सुबुंनि बिफा बे बिफानिफ्राय जों माखासे बाथ्रा मिथिना लानो नागिरो जे नोंथांनि फिसालाया गोमानानै दं दिनै मा थारिखआव गोमादोंमोन आरो बबे समाव बे न'निफ्राय गैयामोन? थांनाय शुक्रबारनि मोनाबिलि 6:30 बे न'खरनिफ्राय बिमानि साइकेल बोराइखौ लानानै गावनि डकुमेन्ट्सफोरखौ फ्राय लांजोबदों। पान कार्ड, आधार कार्ड आरो गावनि फरायनाय स्कुल सार्टिफिकेट, मार्कशीट, बार्थ सार्टिफिकेट आरो कास्ट सार्टिफिकेट गासैखौबो लानानै आरो पासबुक सेन्टेन लानानै थांदों। ओमफ्राय बेसेबांसो बैसोनि आरो बेसेबां थाखोआव फरायनायमोन? नै देग्लाय बियो हाई सेकेन्डारि सेकेन्ड इयार मोनदों। 12 थाखो मोनबाय आरो ओरैनो प्रम'सन होखाबाय आरो बैसोआ बेना 16 बोसोर जागोन। 16 बोसोर जाखाबाय। आरो बे मानो थाखाय न'निफ्राय बेबायदि ओंखारलांदों होननानै सानो? मानो ओंखारलांदों? न'आव माबाफोर दावरावफोर जादों? रायबाय बायदिमोन नामा? बिदि दावराव गिदिर जायाखै। मबाइल गंसे गोदान होदोंमोन 9,000 रांनि। बे मबाइलखौ थाब गाज्रि खालामनायाव बियो गोदान मबाइल गंसे बिबावदोंमोन। बिमानो फैसा बिदोंमोन। बिमाया फैसाखौ होथ'यो। बियो दुखु मोननानै माने अख्राजोंनो गंग्राजोंनो बियो खारलांबाय। आं बिदिब्ला आं थाया होननानै। बे समाव जों बिमानिफ्रायबो फंनैसो बाथ्रा मिथिना लानि। बिमायाबो गावनि फिसा गोमानायाव गोबां दुखु जादों। थारैनो बे फिसाखौ नों सोरजों थांदों होननानै सानो आरो बे बहा थांदों होननानै सानदों दा? गथ'खौ आं दा जेबो मिथिला जाबाय। न'निफ्रायथ' हारसिंनो थांदोंमोन। ससेयावबा आरो सोरजों लोगो जाहैदों बेखौथ' आं दा मिथिया। मालाबाफोर गोजानफोराव थांफेरनायमोन नामा बियो? गोजानावथ' बियो जेरावबो थांफेराखै। गामियावनो थायो आरो कलेजफोरनि लोगोफोरजोंनो थाङो फैयो बेल' आरो। ओरैनो लोगोफ्रा बेना खास लोगोफ्रा बेनि लोगोफोरा बबेनिमोन? लंलंआव सासे, ओमफ्राय दैबारिनि सासे दंमोन, ओमफ्राय ओइ माबानि महनपुरनि सासे दंमोन। बिसोरखौबो आं लेंहरनानै फनजों फन सोंजोब्बाय। ओमफ्राय लेंहरबायबो। ओमफ्राय बिसोरबो गावजों गाव सोंलायनानै खबर लालायबाय। जेबो खिथानो हायाखै बिसोरबो। ओमफ्राय बे खारिनि सिगां सानसे सिगांफोर सोरबाखौबा लोगो हमदोंमोन होननानै खोनादों नामा? गैया, आं बेखौ जेबो खोनायाखैबो मिथियाखै। लोगोफोरखौबो रावखौबो बेनि सिगांफोर लोगो हमफेराखै? ओइ बैसागुआवसो ओइ बहागि मेला नायनो फैबा लंलंनि गथ'आ फैदोंमोन। बेयावथ' जेबो रायज्लायनो मानाय गैया। ओरैनो आलासि जानाय बेरायनो फैनायल'मोन आरो। ओमफ्राय दा बे समाव बियो बे मबाइल गोनां समाव ओरैनो फनफोर बाहेरा गुबुन मानसिफोरजों रायज्लायफेरनाय खोनाबायदोंमोन नामा? आं कलेजनि गथ'फोरजोंल' रायज्लायनाय खोनायो। ओमफ्राय बेलेगफोरजों खोनायामोन। ओरैनो हारसाफोर बेलेग हारसाखौथ' रोंखायाबो बियो बारा। थथ' थाथाल'। ओमफ्राय हारसानि रायज्लायनाय खोनाफेराखै आं। दा मा खावलायनो सानो नोङो? दा आं बेखौनो खावलायनो सानो जाहाथे गथ'आ मोजां न'आव फैफिनथों आरो जेराव दङ बेयावनो आं मोजां लाबोफिननो हाथों आरो जेराव दं बियो गथ'आ जोंखौ मोखां नायनानै फैफिनथों आरो सोरबा फैसाफोर गैयाबा होनानै थिनहरथों। आं हरफिनगोन एकाउन्टफोर नाम्बार हरबा, नङाबा आरो मबाइल नाम्बाराव आंनो खिन्थाहरबानो जाबाय आरो। बेनाव ओरैनो फैसाफोर मालाबाफोर होनायफोर जमा दं होननानै सानो नामा? बेनाव फैसाया आं जमा होनाय थाइसेबो गैया। बिफाया 100 थाखा दोनथ'दोंमोन बै माबायाव उखुमनि बेरायाव, बेखौल' मोनलांदों बियो। बेखिनिल' फैसा गैया आरो? 100 थाखाल' दं बेनाव। दा मा खावलायगोन आदैया बे समाव? आं बे गथ'खौ सोरबाफोर लोगो मोनोब्ला जाहाथे जोंनिसिम खबर हरो आरो हायोब्ला बेखौ लोगो नागारालासिनो न'आव लांनानै दोनहैयो आरो जोंनिसिम खबर हरो आरो हायोब्ला बिथांमोनानो लानानै फैथों
आं बिथांमोननि थांफै खरसाखौ हरफिनगोन आरो बिथांखौ जों माननि आलासि बायदि जों मोजां फुजिगोन आरो गासै जोंनि बर' माहारियारि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोननो मा खावलायगोन जाहाथे सासे फरायसा उन्दै फरायसाया गोमानानै दङ जाहाथे बे जोंनि खौरांखौ जोंनि माहारियारि आफादफ्रा जेलानो मोनो नायस'नो होमब्लानो जोंखौ मदद खालामगोन आं बेखौ हास्थायदों आरो दा नोंथांनि फिसालानि गुबै मुङा मामोन मा होननानै आंनि बे फिसालाया गिबि फिसाला बेनि नामखौ आङो अननानैनो गोहोमा नार्जारि होननानै दोनदों आरो दा बे समाव बिथांनि न'खरनि बिमा आरो बिफाया दुखु फोरमायदों गोहोमा नार्जारिया दिनै सानबा दिन जाबाय सानबा जाबाय न'आव दासिम जेबो खौरां गैया बहा दंहैयो आरो मा जाखो आरो सोरजोंबा थांदों नामा थारैनो जेबो सुलाद मोनाखै जेबो खबर मोनाखै थारैनो जोबोद दुखुआव दङ थारैनो नैबे रादाबगिरि नायगिरि बिथांमोनखौ मोनसे खावलायनाय जाहाथे बे रादाबनि गेजेरजों बिथांखौ जों मोननो हायो आरो बे रादाबखौ नोंथांमोना हाजासे शेयार खालाम आरो बे उन्दै फरायफुबाय थानाय लाइमोननि जिहेथु जिउआ थांनानै थायो आरो लोगोसे नैबे गोमाजानाय न'खरा आलो गोजोन एबा गोजोन फैफिनो आरो दुखुनिफ्राय बिथांमोना बारग'नो हायो थारैनो बेखौ बयबो अननानै बे भिडिअखौ नायनानै मदद खालाम आरो थारैनो नोंथांमोनखौ बे भिडिअनि गेजेरजों मदद खालामगोन नायनानै मदद खालामगोन होननानै आसा खालामो बे जाहैबाय जोंनि दिनैनि जिहेथु जे खैफोद समाव जाहेथु कर'नानि समाव बे सुबुङा गोमानाया जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बिथाङा हयथ' माबायदि जानानै दङ गारि मथर मोजाङै सोलियाखै थां फै मोजाङै सोलियाखै बेयाव बहुद गोबां खैफोद जानो हागौ थारैनो बिथांखौ जेसे हायो जोङो बयबो मदद होलायनानै बिथांनि जिउ आरो बिथांमोननि न'खरखौ जाहाथे गोजोन लाबोफिननो हायो बेखौनो खावलायनानै आंनि प्राइम 24 हेडलाइन्स नायनानै नोंथांमोनखौ आर'ज गाबो नोंथांमोना मदद खालामगोन आरो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खनले खुलुमफिननानै आं प्राइम 24 हेडलाइन्स बाय दिनैनि जिहेतु दुखुनांथाव रादाबखौ होनानै बिदाय लाबाय गोजोन्थों।